लरेन्स इस्लारिखौ जोङो बेक्तिगत मानसि हिसाबै आङो गाज्रि बुंनो हानाय नङा। लरेन्स इस्लारिखौ आं गाज्रि मोना, बेनि हेंथायै खोथा बुंनांगौ आङो मोना। नाथाय बिथाङाबो गोसोआव दुखु दं, बिनि गोसोनि खोथानि दुखुफोरखौ आं मिथिगौ। दिनै गोबां उसुबिदा बिथाङा आरो गेलेनोबो गोसो गैखालामोन। राजनितिकनि अबस्थाफोरखौ नायनानै बिथाङा दिनै MLA गेलेनोबो गोसो गैखायामोन। नाथाय बिथाङा बायद'था खालामजादों। दा केन्डिडेट जाथावथाव मानसि गैयाबो नालाय, बे हिसाबै बियो गेलेनांदों। दा जोंनि बे गामि ओनसोल जोंनि रायजो राजाफोरनि सिन्था धाराया बेलेग। दिनै सोरबाया जोंनि इन्टेलेक्सुवेल महलनि सोरबा सासे सानै बेक्तिफ्रा साननो हागौ लरेन्स इस्लारिनो भट होब्लासो मोजां जागोन, बेखौ साननो हागौ। खिन्थु रायजो राजानि साननाया बे नङा। रायजो राजाहा सोरबाया MLA MP सोरबा माबा मोनसे जानायनि सिमां गैया। रायजो राजानि सिमाङा जाहैबाय, आसाया जाहैबाय गावनि समस्याफोरखौ, ओनसोलनि समस्याफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हागोन, सोरजों थाङोब्ला समाधान खालामनो हागोन, बेफोरनिसो सिन्था खालामो। दा बे हिसाबै आङो गिदिंनानै नुदों रायजो राजानि सिन्था धारणाया जिहेथु दा BPFआनो सरकार सालायगासिनो दं। बे हिसाबै BPFनि केन्डिडेटखौनो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनानै गोबांथार भटआव देरहाहोनायनि खोथा होदों, थांखि लानानै दं। आरो बारा गोबाव गैला, बेखिनि समाव इलेक्सननि समाव नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बे देबोरगाव समस्तियाव गोबांथार भट लानानै 3 नं क'क्राझार समस्तियाव गोबांथार भट लानानै शिउलि महिलारि मेडामा देरहानो हागोन। दिनै बेखिनिखौ आं बुंबाय। सरसा जाबाय थादों जे बिधानसभा बिसायख'थिनि उनाव UPPL दोलोआ थानाय नङा होननानै। बियो मोनसे राजनितिक पलिटिक्सनि खोथा। बियो माब्रैहाय जानो हागौ? मोनसे इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट, रायजो राजानि सापर्ट मोनना भट मोननानै दाजानाय बे सरकारा माब्रैहाय बायनो हागौ? 125 एमेन्डमेन्टनि खोथा बुङै बुङै लेक्सार होबाय थादों। बेखौ जोङो 125आ मा जिनिस बेखौ जों Aनिफ्राय Zसिम जों मिन्थिगौ। 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गोहोआ बारायगोन, बियो नंगौ। दा जोङो नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ। बेफोरनि माखासे नेम निथिफ्रा सोलायगोन। फाइनान्सियेल पावार आरो पन्सायत बेफोरो सोलायगोन। दा 125 एमेन्डमेन्ट जाब्लानो जे इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन होननानै बुंबाय थादों। दा बेफोरो नंखाय। दिनैहाय नोङो एसेमब्लि माबाखौनो नाय, LACफोरखौनो नाय। थांनाय 2 बोसोरनि सिगाङावनो क'क्राझार एरियायाव आगोलावहाय 3 LAC दंमोन, दा 4 जाबाय। 4खौ 3 बोसोरनि सिगाङावनो खालामखादों। बे समावनो मालाय माबाया MLA इलेक्सना जानांगौमोन, जायाखै। सम जेब्ला फैबाय इलेक्सना जाबाय। दा थिग बिदिनो BTCआवबो जेब्ला 125 एमेन्डमेन्ट जागोन अब्ला 60टा समस्ति जागोन। आरो बे 60टा समस्तिया जेब्ला नोङो 5 बोसोर कमप्लिट जागोन, नेक्स्ट इलेक्सनाव बे 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन। बेखौ रायजो राजाफोरखौ थगायनाया खोब गोरोन्थि। बेफोरबायदि थगायना 125 एमेन्डमेन्ट जाबानो BPF सरकारा बायगोन, बेफोरो नङा, नंखाय खोथा। बेफोरखौ रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा। 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंहा खोब मोजां, बे जाखानांगौ। जायोब्ला मोजां। जोङो पन्सायतनि राज फैगोन जोंनि BTCआवबो। दा जोंहा पन्सायत, जोङो गामि लेभेलखौ जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय जोंहा पन्सायत गैयिनि थाखाय जोङो BCDCखौ जोङो गभर्नरनिफ्राय एप्रुभ लानानै BPFनि दैदेनगिरिफ्रा BCDC दानानै होदों। जेब्ला बे 125 एमेन्डमेन्टआ जागोन, जोंनाव पन्सायतआ जागोन। दा बे आरो फान्डिंनि खोथा दं। बेफोर गासैबो सुबिदाफोर जागोन। आरो जेराव पार्टिया दा गोसो जाब्लानो केन्डिडेटफ्रा देरहाखांनायनि उनाव पार्टि सोलायबाय थायो। जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ सोदांजागोन अब्ला बै जायफ्रा देरहानाय केन्डिडेट बिसोरो पार्टि सोलायोब्ला बिनि डिजिगनेसना बियो डिजल्भ जायो। बे थागोन आरो बे नियमफ्रा। सोरबा पार्टि सोलायोब्ला बियो गोदानै इलेक्सन गेलेफिननांगोन। बियो पार्टि सोलायनाय लोगो लोगो सोरबा MCLA जाया। थिग आसामाव बिदिनो सोरबाया कंग्रेसनिफ्राय जुदि फैनानै BJPआव जइन जाफैबा MLA बे MLA जाया। बे जायगायाव समस्तियाव गोदान इलेक्सन गेलेफिननांगौ जायो। जोंनि BTCआवबो बेबायदिनो जागोन।